खुलुमबाय लोगोफोर आदा आदैमोन गासैबो आब'मोन आरोना गासैखौबो आयंमोन मादैमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' माने जोंहा आदा प्रकाशनि चेनेलावहाय आइखौ हगारदोंमोन ना बयबो मिन्थिखागोन स' मा जादोंमोन जोंनि आइया माने एक्सिडेन्ट जादोंमोन ना मिन्थिखादों ओमफ्राय दायो माने आइखौ न'आव लाबोबाय आरोना दिनैजों न'आव लाबोनाया सानथाम हरथाम जाबाय आरोना ओमफ्राय दायो मोना थांबा हरब्रै जासिगोन आइया ओंखामखौथ' जानो हाया माने बिदिनो गोरलै दोखो संनानैहाय जाहोनांगौ आरोना दै बुरजा होनानैहाय गुरैनो ओमफ्रायो बेदरफोरखौबो जाया बिदै डक्टरा होनदोंमोन नालाय गाव जेखौ जानो गोसो बेखौनो जाहोदो होननानै ओमफ्राय दायो माने जाया आरोना आइया बेदरफोरखौबो बिदैखौ लोङो एसेनो ओमफ्राय मोजां जाबाय आरोना आइया एसे ओमफ्राय रायलायनोबोथ' रोंहांबाय ओमफ्राय एसेबां क्लियारलि जायाखै आरोना ओमफ्राय अबेखौबा एसे एनै बावनो नागिरो आरोना आइया गोसोआव माने थाब फैया ओमफ्राय दायो जे जायफोरा जोंनि आइनि थाखाय मदद खालामदोंमोन जा एसे एनै थाइसे थाइनै सोनानै हरदोंमोन बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो थेंक इउ जासिहरबाय आङो ओरैनोथ' फैसाया बिदिनो 10,000नि एसे बारा फैदों आरो बिदिनो 11-12,000सो फैदों आरोना फैसाया ओमफ्राय बिदिनोसै आजिखालि जुगावथ' बयबो डनेसन बियो नालाय स' जाखिनि एसे एनै हरदों बेखौनो आङो गोजोननाय जासिहरदों नोंसिनिसिम जायफोरा अनसायदों आरो जायफोरा फैसा हरनो हायाखै आइनि थाखाय आर'ज गाबदों बेनो आंनि थाखाय बहुद आरोना स' दायोथ' मोजां जाबाय ओमफ्राय दायो नोंसोरथ' मिन्थिखायो माने जोंहा आइखौहाय 3 मासनि उनावहाय माने खेनसे अपारेसन खालामनांगौ बेखौथ' मिन्थिखायो नोंसोरो जे ब्रेनाव जादोंमोन बेखौ माने गोदान रियैहाय माबाफिननानै बै जे दोनदोंमोन बेखौ सोफिननांगौ नालाय स' इयुनाव आरो 3 मासनि उनाव जुदि जोंहा थाखा फैसानि माबाफोर प्रब्लेम जाबावोबा आङो नोंसोरखौ खर' गंग्लायै आर'ज गाबफिननो हागौ स' दायो बेखिनियानोसै जिहेथु आदाया बुंदोंमोन नालाय जाखिनि माबादों बेखौ खोन्थानानै होदो होननानैहाय बेखौनो आङो माने खोन्थाहरनाय जाबाय नोंसिनिसिम खर' गंग्लायै दायो माने उनाव जखन माने गोदान माबाफिनो अपारेसन खालामफिनो होनब्ला आङो जुदि नांगौ जायोबा दरखार जायोबा आंहा बिदिनो जोंहा माने थाखा फैसानि प्रब्लेम जायोबा नोंसिनावहाय रिकुवेस्ट खालामहरफिनगोन आरोना आङो स' दायो माने आइजों थाफाबाय थानांगौ आरोना बिदिनो मानसि सानैखौ मिनिमाम नांगौ मुलि फुङावबो जाहोनांगौ सानसुआव मोनायाव बहुद केयार खालामनांगौ आरोना आइखौ ओमफ्रायो दायो आबैबो दंफैयो जोंनि आबैयाबो नेफैबाय थानांगौ ओमफ्राय जोंहाथ' आइ बाबा आगैल' नालाय ओमफ्राय आगैयाबो स्कुल फरायबाय थानाय स' थाब मोजां जाथोंसै आइया बेखौनो नोंथांमोनहाबो गासिबो माने आदा आब'मोन आयंमोन माने गासिबो आइनि थाखाय प्रे खालामबानो जाबाय स' बेखिनियानोसै आपडेटआ